लाइब्रबनो हायो लोंनो हायो जानाय आरो गाननाय जोमनाय बिसोर मोननैयावल'सो आलादा जायो दैयाथ' नों न' खाथियाव गायनो सोलाबो लायनो हायो दैनिथ' गुरै नङाना आसामाव बेहाय आं बांद्राय माने ससियेल मिडियाआव बे उन्दै उन्दै जोलैफोरखौ गासिबो इउटुबार जानानै जोंनि दिनावहाय मा जाहैगोन बे समाव जोंनि दिनाव मा जायो जेन'बा जों बेनिफ्रायनो इउटुबार सोरबायबावगोन जुदि जों माबा मोनसे जायोबा जों लोमजायोबा जोंनिफ्रायनो डाक्टार इन्जिनियार ओंखाराब्ला डाक्टार इन्जिनियारखौनो रावबो फरायला गासिबो थाखायावनो गोदोजोब्बाय इउटुबार जाबा थाखा मोनो थांनाय थानाय राहा माने इउटुबार जाबानो रां मोनो बेबायदि सिस्टेम आरोलै मानसिफोरा खायसे ओमफ्राय दा जोंनो मा गोनांथि बेखौ सोलोंना जेन'बा मास्टारा मिथिखाबाय इन्जिनियार नांगौ अफिसार नांगौ डाक्टार नांगौ सिगाङाव जोंनो डाक्टार नांगौ दा डाक्टार फरायला रावबो माने इउटुबारनो जेरै गोरलै थाखा मोनो बेखौ नागिरनोसै जेब्ला जोंनि सोलेराव जों लोमजागोन साजागोन होमबा जोंखौ सोर नायगोन बबेनिफ्राय फैगोन गुबुन हादरनि जेनेबा ब्रादार नोङो जेनेबा आं थांबानिखि प्रब्लेमथ' सल्भ जागोन बेथ' नंखायाना नङा होमबा नों इसोर नङाना जेन'बा नोंबोथ' मानसि जेन'बा आरो नोङो जेन'बा माबा मोनसे खामानि एक्टिभ जानो हागौ गावबागाव माबा थायोना नङा होमबा गावबागाव खामानि थायो गावबागावखौबो नायनांगौना आरो नोंखौ जे बुंदो आं मिथिया बेखौ जेन'बा डनेसन खालामनो डनेसननि थाखानिसो थाङो ओमफ्राय नों थाखानि बिफां नामा बेनोथ'ब्रा आंबो माने आं थाखानि बिफां आंनाव थाखा फैसा बिराद दंब्रा नोंनि माबाखौ खोनाबाय थायो आरोखि बिसोर बुंनायखौ माने थाखा जायो मायो नों थाखानि बिफां नङाना बुंदो जेन'बा नोंसोरो हेल्प होनायनिसो नोंबोथ' खामानिखौ मावनो हागोन ना नंगौ बेखौबो माने बुंनांगौ दरखार जायाखै जेन'बा नोंनाव बबेनिफ्राय थाखा हाबदों दे नोंनिफ्राय सोरजिदों नोंथ' थाखानि बिफां नङाना नोंथ' बानायनो हानो जेन'बा आंनावनो गैखायाबा जेबो नङा होमबा एसे एनैखौ नोंनाव जादों एसे एनैखौ माबाबाय थोयैखौथ' नोंथ' बेजोंनो नों खामानिखौ मावनांगोन ना नङा होमबा आरो मोनसे खोथा जेनेबा माने जिखिनि खामानि मावनायावहाय बेयावहाय माने स' माने ना आं नोंजों उनावहाय रायज्लायनोसै दै मिथिबाय ना आं नोंनो माबा आं मिथिबाय आंबो नैबे आदा जेम्समोनजों एसे गोसो होदो आरोखि ओमफ्राय नोङो नोंनि एकाउन्टआव आंनि बे वाट्सएप नाम्बाराव एसे माबाना हरदो आं 1000 हरसै जेबो नाम लानो आरोखि नाम जागोन दे जोंबो नाय गोजानाव थानानै नायो दा बेबायदि नांलाय खमलायखौ जों सुखुआ आरोखि बड साइड मोननैबो थिखानांगौ जायना गोरोन्थि बेखौ बुंनांगौ ओमफ्राय बिसोरना बांद्राय नोंबोथ' गावसोर बायदि बिसोर नोंनिफ्रायबो गिदिरसिन नङा जेन'बा नोंबो इउटुबार दा इउटुबार नोङो सुरायलायाबा बेबायदि ससियेल मिडियाआव हगारनाङामोन ना जेन'बा मारै मोजां गोरोन्थि जालायबायसै आरो नोंहाबा मा एक्टिभाव दङ मा खामानियाव दं बेफोरखौथ' नायनांगौ ना बिसोरो जेनेबा सापस हमना ला आरोना ब्रादार आं बुंनो आरोना नैबे जेनेबा मोनसे घटना जादों मोनसे जायगायावहाय नङा होमबा दा सोरबा माने बुङो मेपाव नायबानो मोनो मेपावथ' बिराद गिदिर बाउण्डारिखौसो खालामोना बिनि सिङाव बबे खनायाव जाथाय जादों बे जाथाय जानाय हिसाबै खायसे सुबुंफोरा मोनथियो खायसे सुबुंफोरा मोनथिया थांनो हाया नङा होमबा दा एसेबाबो सोंनो गोनां जायो दिनै आङो बेवहाय आं फैमारदों दायो फैखादों आं मैयानो फैदों ओमफ्राय बिनि गेजेराव दा आङो जायगायाव थांनो थाखाय आंनो सासे मानसिया आं कल खालामदोंमोन बियो गाइड खालामगोन बेयाव थांगोन आङो सोबनिबो आइकिउआ एखे नङा सोबबो माबानाया जेनेबा बुंदों जे जेनेबा थांनो गोसोब्लाथ' हाखायो नंगौ आंनाबो खामानि दंमोन नालाय आरो फारसेथिंजाय आङो 2 फेब्रुवारि समावनो आङो मोनसे भिडिअ बानायनानै होखादोंमोन आं बै समावहायनो ओमफ्राय बारा गिदिर इस्यु थांनाय जायासैमोन नालाय ओमफ्राय आंहाबो बेलेग खामानि इंगेज दंमोन नालाय बिनिखायनो आंहा बेवहाय थांगासिनो खामानि बेलेग मावगासिनो गुबुनफोरा बेल' नङाना प्रब्लेमा गोबां दं जोंना मोनसेल' थांखि नङाना जोंना प्रब्लेम सल्भ खालामनो सोरबा बेमार जानाय आजार जानाय बायदिसिना थायो स' बेफोराव थांनानै भिडिअ बानायहैनो गोनां जायो थांनानै आरो लोगोसे निजिनि पार्सनेल लाइफनि खोथा इउटुबाथ' नोंखौ अराय सम लाइफ टाइमनि थाखाय नोंखौ नायगोन बेथ' नङाना मा समाव मा जागोन दिनै नै माबायदि जादों मोनसे गिदिर घटना जालायबायानो बेयाव नायदो दिनै दं गाबोन गैया रायजोआबो माबा मोनसे बिसिनि बुंनायावहाय फाव फान्दायनायावहाय बा माबा मोनसे बुंनायावहाय रायजो राजाफ्रा माने बुजिनाया उनावहाय माबा मोनसेबो जानानै प्रब्लेम जानानै माने जिखिनि आं देखायनांगौमोन बेखौ आं देखायनो लाजिनानै जेनेबा देखायालासिनो मानसिफोरा सोरबा खायसे देखायनानै बेखौ जे गावसिनि फारसे बोनानै
माने लानाय आंहा बेफोरबायदियाव चेलेन्जआव थांनो गोसो गैखायानो बिनिखायनो आं सानो जेनेबा खामानि मावनो थाखायथ' जेनेबा जि सिगाङाव आङो इउटुबखौ बाहायबाय मदद खालामनो थाखाय सोरखौबा बाहायबाय दायो आं मोनसे एनजिअ खुलिदों नङा होमबा दा जोंनि एनजिअ हिसाबै नायोब्ला जेनेबा मदद होनायखौ देखायनोनो नांबावासो नङा होमबा दा अब्लाबो आङो नाजागासिनो दङ जेनेबा देखायनोथ' नांखागोनानोखा अब्लाबो मोनसे बे सिगांनि मानसिफ्रा बुङो जेनेबा देखायनो गोनांथि गैया खिन्थु आङो दायो देखायनानै माने जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिथों जों बिदि मदद खालामलायदों होननानै आरो बेबायदि बाथ्राखौ आरोना रदे आंना जेन'बा नोंखौ माबा थांफिननाय ओमफ्राय कुइसना आंना बेनो नोंनि इसोर नङा नोंनाव थाखा फैसा गैया नोंनाव जेन'बा नों मालाय माजों थांगोन जेन'बा बेनोथ'ब्रा खोथाया इसोर नङा आरोखि नों आं थाङाखै माथो जाखो दे दा नोंसोर थांबायसा नोंसोर थांनाया मा जाखो जेन'बा आं उनाव लासैनो थांगोन बेफोरबायदि खोथा बैखौ साननानै बिसोरो बे जिनिसखौ होनो नाङो आरोखि ओमफ्राय नोंनि नाम लायाखै आरो बारे जोंबो नायदों आरो नाम लायाखै थेवबो थांखिनानै बुंनाय बायदि नामखौ लायाखै आरो सोरथो दंबावो आरो बिनि अनगायैलाय नङा होमबा आरो गावसोरजोंबो थारमाने नोंनो खबर फानजोबना मा होनो बे फंबाया एसे लिंहरखादों लिंहरनाय बायदि मेसेज हरखानाय जेन'बा बिसोर बे हगारनायसो बयबो नुखानाय आरो मोनसे जायगायाव जाथाय जानायखौ रावबो खोन्थायाब्ला बेवहाय रावबो हाबखायालै मोनसे मा जाथाय जादों जा मालायबा मा जाथाय जादों नङा होमबा पावार गैखाया मिथिबाय नोङो बेयो पावार गैखाया रावहाबो बेबायदि मा गावनि ओमफ्राय मोनसे खोथा आरोना पावार गैखायाथ' आरो माबा गैया आरोखि मा होनो पावार गैया दा खेबखोमानाय माबा मोनसे खालामनायफ्रासो हगारलाबाय ससियेल मिडियाआव बेखौसो भाइरेल जायो आरोखि आरो आंनि ओरैबायदि जाबावबायब्रा खोथाया एनिथिं एमजेआ माने आंखौ गावनि लोगो होननानै बुंनानै लाबावबाय दानि भिडिअआवहाय गावनि लोगोआनो बेबायदि रेकर्ड आपल'ड खालामलायनायसिम थांबावबायब्रा बेना लोगोआनो जाथाया जादों नैबे प्रब्लेम दानाबा रेकर्ड आपल'ड जानायसिम थांबायब्रा खोथाया बेना माने भइस रेकर्ड गावजों रायलायनायखौबो लोगोआनो सोरबा बिदि रेकर्ड आपल'ड खालामो लोगोआनो सोरबा माबा निजेया बेसो पलिटिक्स बाहायबाय नङा होमबा पलिटिक्सआवसो बिदिया ओंखारो जेनेबा मोनसे खोथाजों खोथा बेबायदिखौ खोथाखौ जोंबो रायलायो दा जोंबो रायलायो दा बेफोरबायदि खोथाखौ हगारायो आं हगारनाय नोंबो हगारनो हायो होमबा सोरनि लस जाखो नोंनि आंनि माइनास जानायखौ नाङा बेफोरबायदिखौ नर्मेलि सावरायजायो नोंबो सावराय नोंनिखौ जुदि हगारलायोबा आरो आंबो नोंनिखौ हगारोबा होमबा निसय बे उनावहाय मा जाहैगोन आरो मोनसे खोथा दे बुंलाय मोनसे खोथा ओरैबायदि आरोना जेनेबा बेयावहाय आं बबे जायगायावहाय आं सोंखो जेनेबा आंखौ मानो लिंहराखै आं सोंदों जानो आं बबेबा मोनसे भिडिअआव बुंदों जानो नों जुदि नायदोंब्ला आं जेनेबा बबे भिडिअआवहाय बुंखो जेनेबा खोथा बेल' आरोखि नों मा बेस्थ'आव दङ बेबायदिखौ हगारनो नाङामोन आरोखि जेन'बा नों थाङाखैमोन आंना कुइसना बिदि जेन'बा प्रकाश बन्धुआ थाङाखै दे नोंसोर थांबायना बे थाङैनि बे मानसिया बेनोथ' जथेस्थ'ना सानसेबाबो नुजाहैगोन ना नङा नङा सानसेबाबो नुजाहैगोन ना नुजाखायो थांखायोखा नङा होमबा अके दा आं नोंजों उनाव रायलायसिगोन आं लाइभआव दङ दायो आङो लाइभआव दे दे हरगोन दे स' रायजो राजाफोर मोनसे बाथ्रा बिराद गिदिर जाथाय जाना थांदों खिन्थु बिथाङा पार्सनेलि बै बाथ्राखौ लानानै थांदों जाथाया मोनसे जाथाय जादों बेनो जाबाय हानि जाथाय मोनसे हानि जाथाय जानायावहाय माने पार्सनेलि फन रेकर्डखौ आपल'ड खालामलायनाय आं साना जेनेबा रेकर्ड खालामबाय दे जेनेबा आरो लोगोब्ला रेकर्ड खालामलायनांगौनि गोनांथि गैखाया माने रेकर्ड खालामदों मानो होनबा फिउचाराव बाहायनो माने जुदि लोगो सानदोंब्ला आरो जेनेबा आं बुंबाय जेनेबा फैबानो जाबाय ब्रादार जाथाय जानाय जायगायावहाय नों जि लिरना लादों बिनि लिरनायनि माबाखौ बिनि सायाव कनसाल्ट खालामगोन बर'नि मा होनोमोनलाय बेखौ आखार उखार इखार रायज्लायनायनि टन जे बोरै जायो बिनि सायावहाय आङो जेबो इदिट खालामा भिडिअखौ पाब्लिकफ्रा बुजिग्राया बुजिखागोन आरोना जे बेवहाय बुंदों नोंथाङा रेकर्ड खालामनाय फन रेकर्ड खालामनायनि सोमोन्दैथ' आं नोंखौ उनावसो बुंबावगोन आरोबाव आं दाथ' बेखौल'सो बुंगोन आं बेवहाय नोंनि बुंनाय मथे बेवहाय प्रकाश ब्र जोबथा आरो नों बुंबाबो सोरबा कमेन्ट होबाबो आं साइलेन्टसै होननानै बेबायदि बाथ्रा बुंदों आरोना ब्रादार प्लिज आं नोंखौ रिकुवेस्ट खालामो नोङो जेनेबा बाथ्राखौ दिरुनबायानो जेना जों सासे जेनेबा इउटुबार एफा मानसिफोरखौ बुजायो नोङो नङा होमबा नों एसेबां मानसिफोरखौ बुजायो बे हिसाबै बुजायनाय हिसाबै बै उन्दै जे दासो जाखांफुनाय गथ'फोर इउटुबार जादों जेरै हमना ला इन्टारटेनमेन्टखौनो हमना ला गोरबो खुंगुरखौनो हमनानै ला दा बिनि गेजेराव नों बिसोरखौ आरो बिसोर मैयासो फैनानै खेबसेनो थांदों नोंथ' थाबायानो थादोंना
नोंथ' बेसेबां समनि थाबाय थागासिनो दं बे समाव बे एसेबां गोबाव समनिफ्राय थाबाय थादोंब्ला नोङो बे जाथाया जा जादों जि जाथाय जादों बेखौथ' नों मोनथिगोन ना अब्ला नों मा हिसाबै मादैया बेबायदि बुंनायखौ नों बोरैहाय बुजायफिननो हायासै नङा होमबा नोंथ' गोबां सुबुंफोरखौ बुजायो नों एसेबां सुबुंफोरखौ बुजायनानै जेनेबा बेवहाय जे नों आंनि लोगोमोनब्ला नों आंनि लोगोमोनब्ला बे बाथ्रायाव बोरैहाय नों बे बाथ्राखौ मादैयासो बुंदों होननानै बुंगासिनो दं जेनेबा मादैयासो बुंदों स' मादै बुंनायखौ नों जुदि आंनि लोगोमोनब्ला होमबा नों बिनि बुंनायखौ मानो नोङो बुजायासै खोन्थायासै बेथ' बिदि बुङाखै होननानै आं बबे भिडिअ'आवहाय बुंखो जे नोंनि लिरनाय पइन्ट जेसेबांखिनि पइन्ट लिरनानै लाबोनो गोसो लाबो आं बिनि फिननायखौ आं नोंनो आरामसे होगोन जिरायनानै रायज्लायनायनि स्टाइल टन स्टाइल बुंदों नङा होमबा टन स्टाइल रायज्लायनायनि स्टाइल बबे जायगायाव नों जुदि नोंनो सोरबा सासे मानसिया इनफरमेसन बा निउस हराबा निउस माने जार्नेलिस्टआ बोरै थांगोन बबे जायगायाव मा जाथाय जादों सोरनिबा न'आव अर खामदोंनो दा बे अरा बबे जायगायाव खामदों नङा होमबा बबे जायगायाव खामदों बेखौ नोंनो खोन्थाहराबा ओरै फैनानै ओरै फै ओरैनिफ्राय ओरै जायगाथिं फै होननानै खोन्थाहराब्ला जेनेबा नों बेवहाय हाथारैखाय नोङो फिननायखौ होथारनो हाथारैखाय नों बै फन रेकर्डखौ आपल'ड खालामदों नङा होमबा अके फन रेकर्ड खालामनायखौबो माने रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामनायखौबो नायनि जेबो नङा लेट्स डिबेट नायनोसै जेनेबा बेसेबां सैथो आरो बिनि गेजेरावहाय आं सोरबा सरकारखौ मोनसे समावहाय नोंखौ बुंदोंमोन बोसोरसेल' जादोंमोन अब्ला बे समाव नों बायदिसिना बुङो मानि एसेबां हेंथा जाय मानसिया दासिमहालागै 5 बोसोरखौनो खुङाखै खुंनो हो बिनि खुंनायखौ नायग्रो नङा होमबा नोंनि मथेब्लाथ' मा बुंनाय जादों आं बेखौनो दाख्लैबो बुंदों सोरबा सासे गथ'आ उदैयाव दङ जोनोम जाबाय जोनोम जानाय लोगो लोगोनो बेखौ मा गावखौ नायजानो लुबैनाय बेखौ देरग्रोनोथ' होग्रोना खमसे खम मोनसे खोथा बेबायदि थाङा होमबा खमावबो बिसोरखौ एसे गोदान सरकार बे हिसाबै नोङो एसे बेखौ नांगौआ बुंनोबा नों हाग्रामा सारखौ मानो बुङासै बै समावहाय लोगो नोङो प्रमद सारा जेब्ला सरकार दादों अब्ला बै समावल' मानो थख' बुंखो होमबा नोङो हाग्रामा सार दानाय समावहाय मानो सरकार दानाय समाव मानो बुङाखै आरो आं हाग्रामा सारखौ मानि थाखाय बै समाव बुंदों बड'लेण्डनि थाखायल'सो बड'लेण्डखौ जोंनो नांगौ नङा होमबा बड'लेण्डखौ मानो नाङा मोना होननानै बुंबाय थायो बे बाथ्राखौसो लानानै बुंदोंना आं बबे खनायाव आरो मा बुंबावदों दे बुंलाय भिडिअखौ दिरुननानै होबानो जाबाय आरो नों बावगारबाय जानांगौ प्रकाश नार्जारी इउटिউब चेनेलाव दङ आं हाग्रामा सारखौ मा बुंदों इसेबां रेसपेक्ट আমার হাগ্রামা স্যার এনেকা নহয় যে বড় মানুহ তুমি বিচি কোৱা তুমি বেলেগ জাতি মানুহ সাঁওতাল মানুহ তুমি বিচিকে নকোৱাবা মই তোমাক বিচি নিদিও এনেকা কোৱা মানুহ নহয় আমাৰ হাগ্রামা স্যাर होननानै आं बै समाव बुंनायखौबो होमबा बे माबाबाय नामा बे वान साइड जाबाय नामा आरे नोंनाव जुदि मोनसे भट होनो हानाय मोन्थाय दङब्ला बिजेपि दङ इउपिपिएल दङ बिपिएफ दङ बबे मोनसेखौ नों भट होगोन मोनथामखौबो खेबसेनो बे मोनसे भटजोंनो होगोन नामा होनो हायो नामा होनो हायाना नों सोरबा सासेनोथ' होगोन ना अब्ला नों आंथ' इनडाइरेक्टलि बुंनानै माने डाइरेक्टलि आं बुंनानै लाबावबायसो दे आं सोरखौ सापर्ट खालामो होमबा नोंथ' सिङाव हाबनानै थाबावबायसो नोङो सोरखौ सापर्ट खालामा अब्लाबोथ' आं पाब्लिकनि जि हायो खामानि मावदों अब्लाबोथ' आंनि खामानि मावनायावहाय सोरबा सासे मानसि सुबुङा मदद होदोंना रायजो राजाफोर नङा होमबा आं एनिथिं एमजेखौ खालायनो सानो नों जेब्ला लिरनानै लादों पइन्टखौ थख' लिरनानै लादों माने पइन्टखौ थख' सोरनिबा जाग्रायानो जाया मानो सोरनिबा जाग्रा जादोंब्ला आङो मददथ' होदोंना आं बिफानि जादों आं बिब'नि जादों सोरनिबा जाग्रा जाया मानो आं मददथ' होदोंना बै जानायजों आं जानानै उदैल' बेद्दां जानानै थायाखैना सोरबा आंनो मदद होदों बे मददनि फैसाखौनो आं सोरनोबा होदोंथ' नङा होमबा आरो मोनबेसे सम आं मोनसे बाथ्रा होनदोंना ससियेल वर्क खामानि मावनायावहाय गावनि पकेटनिफ्राय सानफ्रामबो होबाय थानो हाया नों मा खामायो नङा होमबा एसेबां सानफ्रामबो होबाय थानो आं मा खामायो जे आं इसेबां होबाय थानो हानो हारसिंनिफ्राय गैयानोब्ला जों बेखौ मा खालामनांगोन इउनिटि खालामनानै जि थाइसे मोनो बै जों जुथुमनानैसो जों होनांगोन आंनि नेम प्रसेसा बेनो आंना प्रसेसा बिदि नङा कि आंनाव बेसेबांखिनि दं आं होबाय थानो हागोन आं नङा आं हाया बिदि आंनाव इसेबां फैसा इनकाम गैया आं ज' जानानैसो आङो होनो हानाय गोहो दं आंनावहाय मिथिबायना आं बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंनो सानो एबसुआ बेसेबांबा समनिफ्रायनो जोनोम जानाय जास्ट खोथाया बेल'मोन बाथ्राया बारायलांदों सोर बेखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं जास्ट बेखौल' बुंदोंमोन एबसुआ बेसेबांबा समनिफ्रायनो मदद होबोगासिनो दं मानो एसेबां एबसुखौ दुसिदों बे 1.5 बोसोर 2 बोसोरावहाय जेब्ला 2003 मायथाइ समावहाय बिटिसि एकर्ड जादोंमोन अब्ला बै समाव 2010 सिम एबसुआ सिरि थादोंमोन अब्ला बै एबसुआ सिरि थानाय समाव मानो बुङाखैमोन होमबा एबसुआ बेसेबांबा समसिम दा माने बिनि उनावहाय मुभमेन्ट खालामबाय नङा होमबा दा बेवहाय नै गोदान सरकार दाथ'लायबाय एकर्ड खालामलायथ'लायबाय दा बिनि गेजेराव सिरि थाथ'नानै माबा मोनसे प्लेनिं खालामदोंदां फैनानै सोंनानै ला भिडिअजोंल' बुंबाय थानो गोनां गैयाना आंथ' बुंखायो डाइरेक्टलि फैनानै सोंफै दा सारानो बुंबावबायसो फै नोंनाव बिदि रायलायनो गोसो जादोंब्ला अफिसाव फैनानै रायलायफै नङा होमबा खोथाजों खोथा
खोथाजों खोथा बे बाथ्रा नङा होमबा आं बे बाथ्राखौसो बुंदों दा नोङो पार्सनेलि एटेक खालामनो थाखाय बे बाथ्राखौ लांदों खिन्थु आं बे बाथ्राखौ बुंनो जोंनि एटेकआ मानिफ्राय जादोंमोन जोंनि एटेकआ नैबे एबसुनिफ्राय जादोंमोन जोंनि एबसु नङा होमबा जे एबसुखौ नोंसोरो एसे मान सनमान होनो सोलों मा दैनि थाखायनो आरो एबसुआ बहा माब्ला एसे थाखा फैसाखौ बेकाराव गारदों बेखौ लानानैसो आं बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरो एसे एबसुनि जानानै आइ सापर्ट एबसु आइ लाभ एबसु मिथिबायना आं एबसुखौ सापर्ट खालामोब्रा नोंथाङा खालामगोन ना खालामा आं बेखौ मिथिया नङा होमबा सोंनायनि माखासे थायो सोंनो थाखाय मोन्थाय दं आंबोथ' सोङोना आं मानो सोङाखै आंबोथ' सोंदों जोंनि बिटिआर रेकर्डआ माब्ला बिटिआर रेकर्ड जानायनिफ्राय बड'लेण्डआ माब्ला बारायगोन आं सोङाखै नामा भिडिअखौ नायदां जुदि माब्लाबा नायो माब्लाबा नाया माब्लाबा आपल'ड खालामनायखौ माब्लाबा नायो माब्लाबा नायाबाथ' बोरै मिथिनो नङा होमबा स' बेबायदि आरोना दा खोथाया जाहैबाय जेनेबा बिथाङा रेकर्ड खालामलायनानै जेनेबा रेकर्ड खालामदों जेनेबा इट्स अके आं जेबो साना रेकर्ड खालामना जुदि एसेबां लोगो मोनब्ला आंनि भिडिअखौ माने आंनि कलखौ माने रेकर्ड खालामनो गोनां जाखो बे मोनसे बाथ्रा ना एमजे ओमफ्राय आरो नों जुदि रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामदोंब्ला मानि थाखाय बै बाथ्राया ओंखारखो बेखौ बुंदो पलिटिक्सनि बोरै बाथ्रा ओंखारखो बेवहाय मा बाथ्रा ओंखारदों अनलि डिफेन्सारखौ नोंथांमोनहा फैनायावहाय मानो बेबायदि लाजि फोनांदों जेनेबा दा खायसे मानसिफ्रा लाजि फोनांनाय नुवा जानांगौ मोजाङै साननानै नाय नङा होमबा मोजाङै बर' रावखौ मोजाङै साननानै नाय बोरै बुंदों बोरै मादों अब्लानो थख' मोनथिनो हागोन रावबो बेवहाय माने बुंनो हाया जे बेवहाय आङो माने आं सोंदों जेनेबा सोरनावबा जे आंखौ मानो लेंहराखै नङा होमबा गोबां सुबुंफ्रा आंनाव मेसेज खालामना बुंदों प्रकाश नोंथ' इसोर नङाना नों थांबानिखि बेवहाय माने बिसोर मदद मोननो हानाय नङा होमबा नोंथ' इसोर नङाना नङा होमबा स' आं इसोर नंखायानोबा आं थांनाय बेयाव प्रब्लेम सल्भ जागोन माबायदि बुङो बाथ्राफोरखौ आयो माबा गय फाथै मा फाथै खमसे खम सासे नोङो एसेबां दायो इउटुबार जालायनानै एसे दायो जौगाफु इउटुबार जालायनानै नों जुदि एसेबां मोजां माबादोंमोनब्ला अब्ला नों बे बाथ्राखौ मादैया जि बुंफ्लांदों बे बाथ्राखौ नों बुंनांगौमोन आरो भिडिअखौ इडिट खालामखायो आपल'ड खालामनायनि सिगां अब्ला बे भिडिअ इडिट खालामनाय समाव नों नायनांगौमोन प्रकाशआथ' बिदि बुङाखै नोंथांमोना जुदि एनालाइज खालामोब्ला नोंथांमोना एनालाइजखौनो खालामादां एमजे आरो जेसेबांखिनि इउटुब भिडिअ खालामदों आपल'ड खालामदों बे फंबायमोना मा मोनथिगौ डाइरेक्ट भिडिअ मोनदों बुंग्रा दङ बुंदों आपल'ड खालामदों दा बाथ्राखौ एनालाइज खालामनाया जों सानै बा ओरै जेम्स जोंसो दङ नङा होमबा जोंनि गेजेरावसो दङ दा जों मानि थाखाय बेबायदि सार्कोला जादों मा बाथ्रानिफ्राय बे कुइसना रेस जादोंमोन जे आबसुनि प्रेसिडेन्ट माने डिफेन्सारा बेयाव थांदोंमोनब्ला बेयाव दै लोंनायखौनो बाथ्राखौ बुंनानै लाजि फोनांनाय दैनि दाम बिफिनाय आरो बिनि उनावहाय बे बाथ्राखौ जुदि बुंनो हादोंमोनब्ला अब्ला एबसुआ जे मदद होदों बे बाथ्राखौ मानो होनो हायाखै बेवहाय मा भिडिअ खालामदों बियो बेवहाय बेनो बेबायदि भिडिअ बानायनो थाखाय गोबां समय दङ जेब्ला बुंदोंमोन दिपेन बर' सारनि बिनि उनावहाय डिफेन्सारा मददखौनो होलांखाबाय अब्ला नेक्स्ट दिन बाथ्रा बुंदों फुङावहाय बा बेनि बेलासि समावहाय मानो जेनेबा आब' रियानिखौ आपल'ड होखांबाय दे बिनि उनावहाय नोङो मानो ओरैनो बि बयस गुवाबारि सासे गथ' बिग फेन अफ बि बयस होननानै मर इनफरमेसन लकेसन होननानै बे बाथ्राखौल' मानो बुंखो बेयावनो नोङो एबसुनि मदद खालामनायखौबो होफानो हायोमोन ना अके प्रमद सार आरो मानगोनां लिडारफोर गाबै बर' आइजोफोरखौ खावलायदों बे भिडिअ बानायदों बेयावबोथ' नों होनो हायो मा आरो मोनसे दंबावो थेंक इउ आरो मा होनोमोनलाय थेंक इउ मा बुंबावनो बुजिग्राफ्रा बुजिखायो होननानै बेयाव बुंबावबाय होमबा बेवहाय मानो बुङाखै बुंनांगौमोन ना नङा होमबा बेयाव बुंबाय दे बेयो प्रमचारनि बेवहाय बे जराव बुङासै नैबे जरावहायसो बेयाव बुंबाय आरो बेवहायबो जेने थेने खेंसालियायसो बुंनानै होबावबाय आरोना बे बाथ्राखौ ओमफ्राय आरो जेम्स ब्रादाराथ' बिनि सायावथ' भिडिअखौनो बानायखायाखै जेनेबा कुइसना सोरनाव जादोंमोन जेम्स ब्रादारनाव एनिथिं एमजेखौथ' मानसिफ्रा कमेन्ट खालामनासो लाबोदोंमोन नङा होमबा आं जेम्स ब्रादारखौसो बुंदोंमोन बे समावहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मा होनोमोनलाय बेहा मदद खालाम बे समाव नायदो बे डिफेन्सार आरो जेम्स लोगो मोनलायबाय होननानै जेम्सआ भिडिअखौ बानायदों बेयावनो आब' रियानि भिडिअखौ बानायदों नेक्स्टआवथ' खमसे खमथ' आब' रियानिखौ होखांनायनि उनाव खमसे खमथ' एबसुआ जे मदद खालामदों बेखौथ' होमोन रायजो राजाखौ मानो गुबुंले खालामहोबाय थादों रायजो राजाफोरनि गोसोखौ मानो गाज्रि सानहोदों दा बिसोरथ' मिथियाना नोंसोर भिडिअखौ बानायना होबासो बिसोरो एबसुआ मदद होदों बे बाथ्राखौ मिथिगोन ना दा सोरबा सासे मानसिनि सुबुंनि मदद होनायखौबो जुदि खोन्थानो हादोंब्ला जेनेबा अके सोर मदद होदों होनाङा होआखै बेखौ नोंथाङा खोन्थाबाय थानो दरखार गैलिया बेबो आं मिथिगौ नंगौना नङा
बाट नाथाय नोंथांमोना बै सासे मानसिनि सायाव बै आफादनि सायावहाय कुइसनखौ जेब्ला रेस खालामबाय कुइसनखौ जेब्ला खालामबाय अब्ला बै समाव बिनि मदद खालामनायखौबो दिन्थिनांगौआ बे नोंनि रेसपन्सिबिलिटि जाय बाथ्राखौ बुङाखै जेबो गैया बिनिखौ खोन्थानांगौनि दायथ' गैखायानो आं मिथिखागौ नाथाय एबसुखौ नोंथांमोना रेस खालामखाबायानो कुइसन खालामखाबायानो आरो जेब्ला नोंथाङा बे कुइसन खालामदोंबा एबसुनि मानाव गेदेर सुबुंफ्राबो बेखौ मदद खालामबाय होननानै बे बाथ्राखौ बुंनो हायोमोन आरोना आरो बेवहाय नायदो मा होनोमोनलाय मुसलपुरावहाय 3 बोसोर जाबाय नावा मा होनोमोनलाय दाबो न'आ दाबो ओंखाराखै होननानै बिथाङा भिडिअ होदों होमबा बे समावबोथ' एबसु मदद खालामनायफोरखौ बै समावबोथ' मदद खालामनायफोरखौ होनांगौमोन ना दा बेवहाय माने बाथ्राखौ सनस्लिबनो थाखाय बै समाव थांनानै इउपिएल आरो बिपिएफनि न' बानायनाय मा बानायनाय बे बाथ्राखौ बुंहैनो थांनाय आं बेखौ सानो आं रिकुवेस्ट खालामो जे बेवहाय जे नैबे इसुखौ लानानै पलिटिकेलि जेबो बाथ्रायानो फैयाखैमोन नाथाय पलिटिकेलि बिथाङा इनभल्भ खालामबाय रेकर्डखौ आपल'ड खालामदों थिग आसे बारु रेकर्ड खालामनो गोनां जादों आंबो रेकर्डफोरखौ आपल'ड खालामनो गोसोबा बयनिखौबो बेफोरबायदि हायो खिन्थु आं बेबायदि रेकर्ड खालामाखै आंनो माखासे रेकर्ड खालामनो गोनांबा बै समाव रेकर्ड खालामो आं खिन्थु नोंनि बायदि बेबायदि जे सायावल' लोगो सिङावहाय आरोबाव जेनेबा जे मा होनोमोनलाय साधु बेबायदिखौ आङो माने नोंनिखौ आङो बुजिबाय खिन्थु आं नोंखौ जास्ट लेंहरो जे बबेयावहाय नोंहा पइन्ट लिरदों जे पइन्टखौ बबेयावहाय नोंथाङा गोरोन्थि नुदों बे गोरोन्थिखौ आंनो खोन्था आरो बेनि फिननायखौ आं होगोन आं रिकुवेस्ट खालामो एमजे प्लिज नोंथाङा जाथायसालियाव फै जोंहा सानैजों रायलायनांगौ गोबां दं आरो लोगोसे जेम्स ब्रादार नोंथाङाबो फै नोंथाङाबो बे जायगायाव फै आरो जों साथामबो गोबां रायलायनांगौ गोनांथि दङ आरो आं बेखौ बुंगोन रेकर्डखौ जुदि लाबोदोंब्ला जेनेबा नोंथाङा सोलियो नोंथाङाबोथ' माबा मोनसे खामानि मावनानै सोलिदों नोंनो सोरबाथ' बिफाङाव फैसाथ' थाखाथ' ओरैनो होआ ना नङा होमबा नोंथ' सोरनिफ्रायबाथ' नोंथाङा बा नों निजेबोथ' खामाय जानांगौ ना नों मानिफ्राय खामाय नङा होमबा स' बेबायदिया ए टु जेड ओंखारलांगोन जुदि माबा मोनसे जायोब्ला नङा होमबा बेफोरबायदिया ए टु जेड ओंखारलांगोन लेट्स डिबेटनि थाखाय आं रेडि एनिथिं एमजे जेब्ला जाबायानो जेला घटनाया जाबायानो जेला जालांदोंसै नङा होमबा जेब्ला जाबायानो जाया घटनाया जालांदोंसै जुदि बारायदोंब्ला आं बेवहाय जास्ट बुंदोंमोन खोथाया मामोन अनलि खोथाया बेनोमोन कि सासे बर' हारिनि दैदेनगिरिया थांदों बेयाव थांनानै मोनसे दैनि थाखाय बेवहाय नांलायनो मा गोनांथि बेवहाय दैनि प्रब्लेमा दंखायोआनोखा बेखौ मानो बुंनांगौ गोनांथि प्रब्लेमा मा हानिसो प्रब्लेम बे हाखौ बोरैहाय रिकभार खालामनो हागोन बेयाव न' सिफाय जानाय सुबुंफोरनि सम्पति थांदों बे सम्पतिखौ बोरैहाय दिरुनफिननो हागोन बिसोरनि हाखौ बोरैहाय दिरुनना होफिननो हागोन बाथ्राया बिनि सायावसो रायज्लायनांगौमोन दै लोंनायखौ लानानै मानो ओरै होफैयाखै होननानै बुंखो एबसुआ बबेनिफ्राय रांनि धोनि सम्पति गोनां जाखो बेखौ खांनानैसो होयो मोनसे एनजिअ खालामोब्ला बबेनि एनजिअआवहाय खेबसेनो हारसिंनो अट'मेटिकलि फैसा बिफां बायदि एनजिअ फैसा जानांगौ नों हरगोन बै हरगोन बेजोंसो जागोन ना स' बेबायदिसो खोथाया दा बुंदों माबाया मा होनोमोनलाय एटिएमजेआ जे आं माने जोङो नों बायदि डनेसनजों थांनानै हैग्रा नङा बेबायदि बुंदों एनिथिं एमजे नायनि जेसेबांखिनि हायो नोंथाङा नोंनि थाखाजों मदद होबाय था नोंथांनि खामायनायजों आंबोथ' आंनि खामायनायखौ माने एसे एनै जि होदों बेखौथ' आं देखायनो गोनांथि गैया खिन्थु पाब्लिकनि जि मदद आं बेखौ देखायगासिनो दङ आंनि मदद खालामनायखौ आं देखायबावानो मिथिबायना आं बुंबावानो जे नोंथाङा निजेनो बुंबाय थाव खरस थाङो मा खरस थाङो आं मालाबा बुंना लादों बेफोरखौ नङा होमबा स' आं बेवहाय बे भिडिअआवहाय बे जेब्ला जाथाय जादोंमोन आं बेखौ माब्लाबा बुंदों आं बुङाखैना आङो जास्ट बेफोरबायदि थाङो ओंखायनो सम लानानै जोङो बहाबा गोजान जायगायावबाबो लुबैयोबा लेंहरोब्ला जों थांनो हाया जायो बिकज अफ जोंनाव रां गैया थाखा गैया बिसिम थांनो बिसिम क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम फैनाय मिन्स बेसेबां थाखा थांनाय दे मा साख्रि मावो आं खामानिखौनो मावा जेबो साख्रिखौनो मावाबा आं खामानि आंना बेनो पाब्लिकखौ जेनेबा जेसेबां हायो मदद खालामनाय बबेबा मोनसे भिडिअ बानायनानै पाब्लिस होनांगौबा बेयाव होनाय बेफोरनिफ्राय जि एसे आर्निं खालामो बेजोंनो सालायो बेजोंनो गिदिङो मिथिबायना बेजोंनो गिदिङो आंनाव मबाइल मोजां गैयामोन नैबे मबाइल मोनसे गाज्रि जानायमोन बिनि थाखायनो आं मबाइल लालायबावदों बेयाव लन लालायनानै आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनांगौ जेनेबा आंखौ जे गोबां थाखा जादों मादों ओरैनो लन नायनो लुबैदोंना आंनि लन लानाय दिनैसिमबो आङो रावनावबो बेबायदि आङो माने बुंनानै आं लायाखै दिनै आङो बुंनानै लायोबा आङो बयनावबो आङो बुंनानै एसेबाबो मदद लानो आंखौ मदद खालाम होननानै बुंनानै आङो मदद खालामनानै बिना लानो हायो आं मदद बिना लायाखै आं दिनै आंनाव जेबोआनो न' फारसेयानो गैबावा आङो मिथिबाय आंना नोंसिनाथ' दंबावोसो खोमा आं बेखौ मिथिया खिन्थु नों जेब्ला पार्सनेलि लांदों माने बिपिएफि पिपल बोरै हिसाबै लांखो बेवहाय बिपिएफि पिपल बोरै ओंखारखो बेखौ नों बेलेग समावबो बाहायनो हायोमोन एमजे
नों जुदि इसेबां नांलायनो गोसोथारमोनब्ला नों बेखौ बेलेग समाव हाथियार हिसाबै बाहायनो हायोमोन बेलेग समावहाय नों बेलेग समावहाय नों बाहायनो हायोमोन बेलेग समाव नों जों माने जुदि फाइट जायोब्ला भिडिअआव जुदि फाइट जायो बेलेग समाव बाहायनो हायोमोन नाथाय बे अलखद समावहाय बिपिएल बोरै लाबोखो नोङो मा हिसाबै बे बाथ्राखौ लाबोखो लाबोनाया बेवहाय नों लाबोनांगौसोमोन बेखौ खोन्थानांगौसोमोन जे बेवहाय जे आं माब्ला बबे भिडिअआवहाय जे प्रकाश नार्जारिया बबे भिडिअआवहाय बुंखो जे आंखौ लेंहरनांगौमोन आं जास्ट बुंदों आं मोनथियामोन आंखौ लेंहराखैमोन आंनि भिडिअ नायामोनदां बिसोरो बिनिखायनो बिथांमोनहा आंखौ सिनायाखै बिनिखायनो बिथांमोनहा आंखौ लेंहरनो हायाखैदां फन खालामनाया एसेबां गिदिर बाथ्रा नङा जुदि बे मादैया मोनसे बाथ्राखौ बुंगोन आङो मादैया जेब्ला बे भिडिअ नायनो समय गैया जेबो बे मोनसे जाथाय जानाय सिगांथ' जेनेबा बिदि जाथाय जायोथ' नायोमोनदां किजान ओमफ्राय दाथ' नाया जेनेब्ला अब्ला बिथांमोना दायो नायामोनब्ला बोरैहाय बिथांमोना आंनि बे बाथ्राखौ मादैया बुंनो हाखो बे बाहेराव जि जाथाय जानाय बिथांमोनाथ' दायो थानानै बोरैहाय मोनगोन मागोन बिथांमोना गाबगासिनो दं मागासिनो दङ नङा होमबा आं बिथांमोननि हानि सोमोन्दै बुंनायखौ आङो सिगाङावनो होखादोंमोन नाथाय बेवहाय जेब्ला मादैया बे बाथ्राखौ बुंबाय जेला आं बे बाथ्राखौबो बुंखानांखागोनानोखा नङा होमबा बे बाथ्राखौ बुंखानांगोनानोखा अके 1 केजि अमानि बाथ्रा ना रिप्लाय होगोन आं र' 1 केजि अमानि बाथ्रा दा र' रिप्लाय होगोन आं थाबानो जाबाय जेसेबां हायो कमेन्ट खालाम दे आं 1 केजिनि बाथ्राखौबो आं रिप्लाय होगोन मानो होनोब्ला बियो खालि जाय मानसिया जोनोम जादोंसो दायो माने जायफोर माने गभर्नमेन्टआ दासो जागायजेनदों आरो कर'ना भाइरासनि प्रब्लेम जादों बै समावहाय बे समावनो बियो ओरैबायदि गिदिर बाथ्रा जाय बुस्थुखौ हाथावनाय नंखाया अब्ला बै समाव जुदि बेबायदि बुंदोंब्ला आङो दे नोंनो 1 केजि जागोन जुदि नों बुंनो हायोब्ला होननानै आं बे बाथ्राखौ बेखौ बुंदोंसोमोन मिथिबायना जाहाथे बे बुंनो हागोन हाया बेखौ नायनो थाखाय नाथाय बे बुंनोनो हायासै आं 1 केजिखौ बिनि थाखायसो बुंदों ओरैनो बुङाखै आङो खोथा दं बेवहाय आरो बिनि फारि आङो थुन्न आङो रिप्लाय होनो हायो 1 केजिनि बाथ्रा 1 केजिखौ बिनि थाखायसो बुंदों हायोना हाया बे बाथ्राखौ आरो रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामदों बिराद मोजांसो जादों एनटिएमजे मिथिबायना आरो नों बहा थायोमोन माब्रै थायोमोन बेखौ आं मोनथियो आरो नों बेखौ ए टु जेड ओरै एग्रां लायोब्ला बिराद गोथौ जालांगोन मिथिबाय बिराद गोथौ जालांगोन खोथाखौ नों बारायलांबाय जेला नोङो बुंनो हाला नालाय खोथाखौ जेनेबा नों खायनो बै बे इउपिपिएल बिपिएफखौ लाबोबाय आरो ना ट्रेया बेसोमोन जे मादैया माने मा होनो प्रकाशखौ मा बुंदों जेनेबा आं माब्ला माने जों माने बिसोरनि रायजो राजाफ्रा प्रकाशखौ गय फाथै लानानै खुलुमनानै लेंहरनांगौ बे मोनसे गोबां गेदेर रिक्स मिन्स आंनि लाइफआव मोनसे कुइसन जादों सासे ससियेल वार्कार जालायनानै सासे ससियेलनि मदद होग्राब्ला बेबायदि खालामलायनांगौ नामा नोंखौ बे मोनसे खोथा ओंखारगोना ओंखाराखै ओंखारदोंना बिनि थाखायनो आं रिप्लाय होनो गोनां जादों लोगो लोगोनो मैयाहाय मिथिबायना बिनि थाखायनो मैया आं रिप्लाय होनो गोनां जादों लोगो लोगोनो ओमफ्राय आं बबे भिडिअआवहाय होनखो जे आंखौ माने ब्रायै आंखौ लेंहरनांगौमोन आंखौ मानो लेंहराखै आंखौ लेंहरथारनांगौमोन आंखौ लेंहरनो हायामोन नामा होननानै बबे जायगायाव बुंखो आं लाजियाखै डाइरेक्ट आङो थन्न खोथाजों आङो बुंलांबाय थागोन फारि एनिथिं जे नोंथाङा जेसेबांखिनि पइन्ट लिरनो गोसो बे जाथाय जानाय गुवाहाटीनिखौ लिरनानै ला माने आरो फै जोंनि जेसेबांखिनि जाथाय जादोंमोन बिनिफ्राय बेखौ रायलायनांगौ गासै खोथाखौ लानानै मिथिबायना गासै खोथाखौ लानानै रायलायनांगौ बिनि सायावहाय नों फैबानो जाबाय दा बेवहाय आङो बे माने मेसेज लिरनानै हरदों आरोना बे मेसेज लिरनानै हरदों नायदो बेवहाय आं बुंदोंमोन बिनि मेसेज लिरना हरनायखौ नोंथांमोननि सायाव देखायनि र' आंखौ ब्लकसो खालामबावबाय बियो नायदो बेवहाय बुंदों र' जास्ट वेट जेब्ला खोथाया माने आवगायलांबाय आंबो आंनि रेसपेक्टखौ लाखिनो थाखाय आं सिरि थानो हायोमोन आं बै समावनो मानि थाखाय दा बुंदों जास्ट हारिनि लिमिटआ बारलांगोन क्रस बारलांगोन रेसपेक्ट होनो सोलों जों जोंनि लिडारखौनो जुदि रेसपेक्ट होआब्ला गुबुना बोरै रेसपेक्ट होगोन जों जुदि सासे मानसिया बेबायदि दैनि थाखायनो सासे मानसिखौ एकदमबारे जायगायावनो बुंनो हायै मा बुंनो हायै खालामोब्ला होमब्ला नों उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंगोन जों सोंनांगौसो मोजाङै सार जों बेखौ बोरैहाय सल्भ खालामनो हागोन बिराद गिदिर प्रब्लेम जागासिनो दं बेवहाय मा जाथाय जामारदों बे हायाव प्रजेक्ट दंमोन नामा मोनसे प्रजेक्ट दंमोन नामा सार बिथांमोनहा ओरैबायदि मा होनोमोनलाय बेखौ खाजोना थायोमोन लेन्ड हल्डिंफोर बानायना लादोंमोन लेन्ड हल्डिं बानायनानै लेन्ड हल्डिं मोनबाय खाजोना रिसिभ होदोंमोन नङा होमबा स' ओरैबायदि जाथाय स' बेफोरखौ खोन्थानानै लानानै माबायदि जाथाय जामारदोंमोन बेखौ बुंनायनि अनगायै जे बे हाखौ बोरै रिकभार खालामनायनि अनगायै दै हैनाय स' आसलथे बिनि मेन प्रब्लेमा मामोन
बे जायगानि मेन प्रब्लेमा नङा होमबा बे जायगानि मेन प्रब्लेमा मामोन सरकारा जुदि मोनसे जायगायाव न' सिफायदोंब्ला बिथांमोननो होनो थाखाय दोनखायो बिथांमोना सानै हयसे इभिक्सनखौ खालामखायो होखायोनोखा आरो होखाखागोनानोबो बिसोरो सरकारा होखागोनानो बेलेग जायगायावबाबो बे जायगायाव होनो हायाबा मानो होनबा बे जायगायाव जुदि प्रजेक्ट होदोंब्ला बेलेग जायगायाव होखागोनानोखा आं बे बाथ्राखौसो बुंदों जे बिथांमोना माने माने रदे बे बाथ्राखौ बे ओंखारनायनि बे बाथ्राया ओंखारबाय जेनेबा बे बाथ्राखौसो रायलायनांगौमोन जे दैनि थाखाय रायलायनो गोनां गैया गुवाहाटियाव दैनि प्रब्लेमखा बायनानै लोंखानांगौ बयबो सिगांबोथ' लोंखादोंमोन ना नङा होमबा बेबायदि सिस्टेमै स' बे हिसाबै आङो जास्ट आं मादैमोनखौ बुङाखै आं जास्ट सोरखौ बुंदों सोरखौ जेम्सआ मोनसे सोंदोंमोन नालाय जेम्स ब्रादारखौ आं रिक्वेस्टसो खालामदोंमोन सासे गिदिर मानसिखौ बेबायदि बुंनो नाङा जेनेबा नों रेसपेक्ट खालामनानै मोजाङै रायलाय नोंखौ आं नुगासिनो दङ माने हर गेजेरमानि थांनाय मा खामानि थांनाय आरो बुंदों बे आंनो वाट्सएपआवहाय दिनै आंखौ रावबो गाज्रि बुङाखै कमेन्टआवहाय होननानै बुंदों जेम्सआ रायजो राजाफोर जेम्सखौ रावबो गाज्रि रावबो बे माने आं थांनानै थानो हानाय नङा ना माने इदि होनबावदोंसो बियो वाट्सएपआवहाय जुदि आंखौ दा बायदियाव सोरबा बेबायदि बुङोब्ला आं थांनानै थानो हानाय नङा होननानै बायदिसिना बेबायदि बुंबावदों रायजो राजाफोर दा नोंथांमोनासो मिन्थिसिगोन जेम्सखौ गाज्रि बुंगोन ना बुङाखै नङा होमबा बेखौथ' रायलायनो गोनांथि गैला नङा होमबा बिथाङा आंखौ ब्लक खालामबाय एनिथिं एमजे ब्लक खालामदों जेनेबा आं खोथाखौ जेब्ला जादों अन्नानै एनिथिं एमजे आं नोंनि पइन्ट लिरनायखौ आङो नायनो लुबैदों आरो बैयावनो नोंजों थानानैनो आङो बे फिननायखौ होनो लुबैदों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय रदै ओमफ्राय मोनसे कल खालामबावनि जेनेबा एनिथिं एमजेनाव कल खालामदां आं बेखौ लिंहरनो लुबैदों एनिथिं एमजे प्लिज फैबानो जाबाय जायगायावहायनो बेफोरबायदि दावराव सिंनि बाथ्राखौ एरखांबाय थानो गोसो जादोंब्ला बिराद गोलावसिन जालांगोन नोंबो हायो आंबो हायो बेफोरखौथ' माथो बुंबावनो खिन्थु बाथ्राया जास्ट रेसपेक्टनि थाखायसो सोलिदोंमोन बेवहाय जेनेबा जे सासे मानसिनिफ्राय मदद लुबैदोंब्ला सोरबा सासे मानसिनिफ्राय मदद लुबैदोंब्ला खाब्रां राव बुंबाथ' मदद मोनाना नोङो नों बिमानिफ्राय नांगौ बिफानिफ्राय मदद नांगौ बिमा बिफा जुदि रायै मदद बिबाथ' जानाय नङाना बे बाथ्रा आरोना खोथाया आङो कल खालामगासिनो दङ बिनि फना माबायावसो दङ ब्लेक लिस्टआवसो दङ गोबां ब्लेक लिस्टआवसो ट्रुथ होनो दानो ओमफ्राय आरो बिनि गेजेरावहाय बेलेग नाम्बारजों कल खालामबाबो बेथ' नंखाया बिनि नाम्बार स' बेबायदि जाना दङ आङो होमबाबो नोंथाङा जेब्ला फनखौ आं ब्लेक लिस्टआव दोनदों ना मादों आं बेखौ मिथिला ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं वाट्सएपआवथ' बे ब्लक खालामखाबाय आंखौ मानो होनोब्ला बिथाङा जि बुंनानै माने गाव भिडिअ इउटुब माने आप खालामदों रेकर्ड आरो बिथाङा लाबोबाय आं बेयावनो हमनो हायो पाब्लिकआ सोर पलिटिक्सआव लांदों बेयावनो हमनो हायो सोर पलिटिक्सआव लांदों अमा सेरसे जाहोनायनि कारना बेनोखि नों जुदि बुंनो हायोब्ला बेखौ आं चेलेन्ज बुंदोंमोन जुदि नों बेखौबो बुंदोंब्ला बे दासो सरखार दाहांदों बोसोरसेयानो जायाखै बेखौ नों माब्रै बुंथावना जाय कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै बै समाव दंमोन बेखौ बुंनायनि थाखायनो आं बुंदों नों जाहाथे गाज्रि दा मोनजा इयुन फिउचाराव नों जाहाथे गाज्रि मोनजायोब्ला उनावहाय इयुन फिउचाराव नोंनिनो माने प्रब्लेम जानो हागौ बे हिसाबै नोङो बयखौबो नाय समय हो 17 बोसोर सरखारजों दानि 1 इयार बोसोरनि सरखारजों नों बोरै रुजुखो जेम्स भाइ बा मा होनोमलाय एनिथिं एमजे जेरि मोसाहारि बोरै रुजुखो आरो बे बाथ्राखौ नों दा भिडिअ बेयावसो बानायनानै लाबोबाय खिन्थु बे बाथ्राया ओंखाराखैमोन रेकर्डआवसो ओंखारबाय बियो दा नों रेकर्ड होदों जेनेबा नों आंखौ प्रुफ खालामनो नागिरदों आरो ना नों वान साइड बे मदद होनायाव वान साइडनि जेबो बाथ्रा फैया बेवहाय मदद होनाया वान साइडनि बाथ्रा फैया जेबो मिथिबायना मा 1 केजि 5 केजि 10 केजिखौनो जाहोगौमोन आं बुंनो हायोमोनब्ला मिथिबायना फै नों जुदि मा बुंनो हायो नोङो सिगाङावहाय बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोना बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा सारा अब्ला बै समाव नों मानो बुङाखै बै समाव मानो बुङाखै बड'लेण्ड जाया होनना बुंग्रा सुबुंखौ दिनै प्रमद सारा बड'लेण्ड जाया होनदों नामा नों बेबायदि रेकर्डखौ जे बेबायदि आपल'ड खालामलायदों नङा होमबा बेबायदि रेकर्डखौ आपल'ड खालामलायदों आरो नों बिमाजुलि बिसनाथ जायगानि जोंनि नर्थ साइडथिं थांदों नों बे जायगाथिं थायानोमोन बोरैहाय मिथिगोन बे जायगायाव बबे जायगानि बबे एबसुनि हा बबे एनडिबिनि हा बबे रायजोनि हा बोरै मिथिगोन नों थाङानो बे जायगायाव थायानो नोङो उदालगुरियावसो थायो नोंसिनि आदैमोननि न'आवहाय बांसिनानो होमबा नों बै जायगायाव नोंनि जोनोम जायगाथ' नंगौना आं बेखौ मिथिया बै नोंनि जे 120 बिघा बेयाव नों थायानो
होमबा बबे एमडिबिनि बबे रायजोनि बबे एबसुनि बोरै मोनथिगोन नङा होमबा स' बेबायदि आरो ना खोथाया थेंक इउ स' माच गाइस आं रिक्वेस्टल' खालामो पलिटिक्सआव दालां जुदि पलिटिक्सआव लांबा गोबां गोलाव थांगोन नोंथांमोना माखौ जेलास जायो आं बेखौ मिथिया सोरबा सासे मानसिया आंखौ मदद खालामदोंब्ला आं बिनि सायाव मदद मोनदोंब्ला आं बे मददखौ लानानै गुबुन सुबुंखौ मदद होदोंब्ला माबा मोनसे गाज्रि जादों नामा रायजो राजाफोर जेनेबा आंनाव गैया आं सोरबा आंखौ मदद होदों आं बै मददखौ लानानै आं गुबुननो मदद खालामदों माबा मोनसे गाज्रि जादों नामा प्लिज अननानै होदो प्लिज अननानै बुंदो सोरबा सासे सुबुंनिफ्राय मदद मोननानै गुबुन सासे माने प्रब्लेम जानाय न'खरनो मदद होदोंब्ला बेयाव मदद होनाया माबा मोनसे गोरोन्थि जादोंना बेवहाय माबा मोनसे रां मोननाय माबा मोननाय बोरै फैखो बोरैहाय वान साइड टु साइडनि बाथ्रा फैखो मददथ' होलायनांगौ ना जुदि नोंनाव दङब्ला मदद होलायनांगौ नङा होमबा स' बेबायदि हिसाबैसो थांदों ना खोथाया दायो आंनाव गैयाबाबो आं मदद होदों अके आं जाबाय दे आंनो गोरोन्थि आंनो जेनेबा सासे लिडारखौ आङो रेसपेक्ट होनांगौ होनना बुंनायानो आंनि गोरोन्थि रेसपेक्ट होनाङा दे बुंदो गोसोबायदि गाज्रि बुंदो हेनटेन बुंदो लिमिटखौ क्रस खालामजोबदो हारियाव जेबो माबा दैदेनगिरि सासे मोनसे माने सिनायथि दोननांला बयबो माबा जाजोबदो ओमफ्राय बिनि गेजेराव होमबा बयबो जुदि गासिबो माबा जायोब्लालाय अब्ला बयबो समानब्ला बयबो समानाथ' नाथाय सासे बिनि गेजेराव आफादनि सासे दैदेनगिरि बै लिडारखौ जोङो रेसपेक्ट होनांगौआ जोंनि रेसपन्सिबिलिटि जों बिथांमोनखौ रेसपेक्ट होनानै जुदि होयोब्लासो बिथांमोना जेब्ला गोसो जागोन मुभमेन्ट खालामब्लानो अब्ला सरकारा माने मा जागोन थोर गिनानै मददखौ होगोन जुदि बे लिडारखौनो जुदि नोंथांमोना रेसपेक्ट होआब्ला सार दानो दरना होनांगौ बिनि सायावहाय बर' हारिनि जातिफोरखौ बेवहाय न' सिफायजोबदों आरो बर' जाथिनिल' नङा दे बेयाव न' सिफायनाया बर' जाथिनि जेनेबा सापस हमना ला बर' जाथिनि मानसिफोरखौ न' सिफायजोबदों बिनि सायाव दरना होनांगौ सार बेबायदि बाथ्रा बुंनांगौसोमोन दैनि थाखाय बेबायदि बाथ्रा रायलायनाङामोन आरो माने इबसुआ बहा दै फैसा गारहैया बेखौ बेकाराव गारा बे बाथ्राखौ बुंनो नाङामोन जुदि नांगौब्ला आङो बे भिडिअखौ आपल'ड खालामना होनोसै बुजायनो आं मालायनि भिडिअखौ लानानै बेबायदि बुंनो गोनां गैयामोन बिदि बुङोबा रस्ट सिस्टेम खालामनाय जायोमोन जेरै दा एनिथिं एमजे खालामदों जेरै दा एनिथिं एमजे आंनि रेकर्डखौ खालामना होदों जुदि एनिथिं एमजे जुदि एसेबां लोगो मोनब्ला बे आंखौ माने रेकर्ड खालामनो गोनां जालायखो एनिथिं एमजे नों आंखौ बोरै रेकर्ड खालामनो गोनां जाखो आरो दिनै नोङो आंखौ बे फिसा मोनसेयावनो बाहायबाय नों उनावहाय बाहायनो दोनदोंमोन ना नोंना ब्रह्मास्त्रआनो थांबाय एनिथिं एमजे नोंना ब्रह्मास्त्रआनो थांबाय ब्रह्मास्त्रआनो गैला नोंना आरो मा दंबावो ब्रह्मास्त्रआनो थांबाय नोंना आरो मा दंबावो जय बर' हारिनि जय आरो आइ लाभ एबसु अके थेंक इउ स' माच फै अननानै रायलायनि जयैनो नों लिरनाय लेखाखौ नायनि फरायनि आङो बबेयावहाय आङो मिस्टेक बुंदों जेब्ला सासे सुबुङा आं बबेबा खामानियाव इंगेज जाना दंमोन बबेबा खामानि मावदोंमोन आं मोनथियाखैमोन नलेजखौ आं बोरैहाय बै जायगायाव फैनानै जानला मानला आन्दायला फैलाबायगोन आं खोथाखौनो इनफरमेसनखौनो मोनाब्ला बे बाथ्राखौ बुंनाया बिराद गिदिर थांदों नालाय फै बबे बाथ्राखौ लानाय हिसाबै आं बेबायदि जादों थेंक इउ स' माच आरो बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों नालाय जेनेबा बिथाङा आं लाङाखै दे पलिटिकेलनि बाथ्रा आं लाङाखै बिथाङासो लांजेनदों फार्स्ट बिथाङासो आंखौ माने गादबनो थाखाय बे वान साइड बेखौ प्रुफ खालामनो थाखाय बिथाङा बे कल रेकर्डखौ दिन्थिदों अब्ला आं सासे फोथाय खेबस' बे फिसा मोनसे बाथ्रानि थाखाय दिनै बे कल रेकर्डखौ आपल'ड खालामदों इट्स अके आपल'ड खालामदों जेबो नङा नों मोजांसो खालामदों आपल'ड खालामनानै माने आङो रावनियावबो सिगाङावहाय माने मा होनोमोनलाय माने बुंबाय थानो गोनां गैया नङा होमबा आं रावनि बिषयाव बुंबाय थानो गोनां गैया स' नों आपल'ड खालामनो हादों मोजांसो जादों थिग आसे मोजांसो जै बर' हारिनि जै थेंक इउ स' माच एनिथिं जे मोजांसो मोनदां नोंखौ फैनानै जों सानैजों मोजाङै रायलायनि फै अननानै आं सहैगासिनो दङ बेवहाय ओमफ्राय दिनै दरना होगोन ना मागोन होनना बुंनाय बाथ्रा खोनादों मोजां रायलायगोन एनिथिं जे आं काइन्डलि रिकुवेस्ट खालामो नोंनि जि सोंनो गोसो नों जि बाथ्राखौ पइन्ट अफ भिउ खालामदों बे बाथ्राखौ नोंथाङा पइन्ट अफ भिउ खालाम आं जि बाथ्राखौ पइन्ट अफ भिउ खालामगोन आं बे बाथ्राखौ पइन्ट अफ भिउ खालामगोन अननानै फै अब्लासो मोनथिगोन नालाय नङा होमबा नों जेरै मदद खालामनो दायो ओंखारदों आं बेबायदिनो सिगांनिफ्रायनो मदद खालामबोनो
नाजाबोगासिनो दं हारसिङै जेसेबांखिनि हायो रायजो राजाखौ इन्सपायार होनानै थुलुंगा मटिभेट होनानै आं बिसोरखौ ज' खालामनानै आङो मदद खालामबोनो सिगांनिफ्रायनो नाजाबोगासिनो दङ मिथिबायना जेम्स आरो एनिथिं एम जे दा दिनै मोनसे घटना जादों बे घटनायावहाय मोनसेल' जास्ट बेल' जादों जे माखासे सुबुंफोरा आंखौ मानो थाङाखै होनना बुंदों आं बे बाथ्राखौ मोनथियाखैमोन ओंखायनो आं बे जायगायाव थांनाय जायाखैमोन आरो गय फाथै लानानै इसेबां बुरखायलायनांगौ गैया प्रकाशखौ इसेबां लाजि फोनांनो गोनांथि गैया आं माब्लाबा बुङाखै आंखौ मानो लेंहराखै आंखौ लेंहरनांगौमोन होनना बुङाखै आं जास्ट बुंदोंसो आंखौ लेंहराखै आंहाथ' बेलेग जायगायाव खामानियाव एंगेज दंमोन आरो बेयावनो नांथाबना दंमोन बेनिखायनो आं बेखौ मोनथियाखै जुदि मोनथिनायमोनब्ला खोन्थाहरनायमोनबा थाब मोनथिसिगौमोनदां बिदि भिडिअ'आव इउटुबाव नायनानै आं मोनथिलायनांगौ गोनांथि गैया सासे इउटुबारा जुदि इउटुबारखौ भिडिअ आपल'ड खालामजानो लुबैदोंब्ला रायजोनि सिगांसो बेखौ मोनथिहोनो थाखाय खोन्थाहरनांगौ जाहाथे जों खोन्थाना होयो सासे इउटुबारा मा भिडिअखौ आपल'ड खालामनानै रायजो राजाफ्रा जायखौ मोनथियाखैनोमोन बेखौ मोनथिहोनो थाखायसो दाथ' मोनथिखाबायानो ना दा मा इसु बाथ्राया मामोन सारखौ माने मा होनोमोनलाय डिफेन्स सार फैनायावहाय दैखौ लानानै मानो दावराव जादों बाथ्राया सिटुएसना मामोन मा बाथ्रामोन सिटुएसना बेखौ लानानैसो एबसुआ माला ओरैनो बेकाराव फैसा गारखो आंनो बेखौ फिननो गोनां बबे जायगायाव गारदों आरो डिफेन्सारा दै लोंहैदों सासे गेदेर मानसिनोनो दै मोनसे बथलखौनो बायनानै लोंहोनो हालामा बिथांमोना मदद होगोन बिथांमोना उननि बाथ्रा साननै सानथाम थानायनि उनाव बिथांमोननि भिडिअखौ बानाय जुदि मदद होआमोनब्ला नाथाय लोगो लोगोनो मानो आपल'ड खालामनानै बेबायदि लाजिं सिं भिडिअखौ आपल'ड खालामखो ओमफ्राय बिनि गेजेराव लोगो लोगोनो मानो मदद होनायखौ मानो लोगो लोगोनो आदामोना ओरैबायदि सारमोना ओरैबायदि मदद होफैबाय बिथांमोना होआखैमोन खिन्थु दायो होलांना गालांबाय मानो बे बाथ्राखौ मानो बुङासै बिसोरना आरो एबसुआ माब्ला जोनोम जादों नङा होमबा नों जेब्ला जोनोम जादों ना अब्ला एबसुआ बेसेबांबा बोसोरनिफ्राय जोनोम जानाय एबसुखौ बुंनो गोनांथि गैया एबसुआ हारसिंनो मालाय मदद खालामखायो मोनथिब्लानो थांखायो मालाय मोनथिना खोन्थाहरनांगौल' खायसे लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बेबायदि मोनथिनानैबो खोनायै बायदि थादोंब्ला आं बेखौ बुंनो थांला मिथिबायना बे एबसु आरो इउपिपिएल बिपिएफ बे बाथ्राया थांबा बिराद गोलाव जागोन बाथ्राया खिन्थु दा बाथ्राया नैबेनि सायावसो ओंखायनो नैबे बाथ्राखौ आं रायलायगोन एनिथिं एम जे लेट्स डिबेट रायलायगोन मानि सायावहाय नोङो पइन्टखौ लागासिनो दङ बे पइन्टखौ आंनो नांगौ नों फै प्लिज काइन्डलि आं फन खालामदों आंनो फन खालाम एनटिएम जे अन्नानै रिकुवेस्ट खालामो रायजो राजाफोर खोनासं आं बेखौ रिकुवेस्ट खालामदों कल खालामनो थाखाय 7740039057 नोंथांखौ आं रिकुवेस्ट खालामो नों फै माने फैयाबाबो कल खालाम जाहाथे जों बिनि गेजेराव नों मा पइन्टखौ लानानै माने माबा खालामदों मा होनोमोनलाय माने बुंगासिनो दङ अके नों माखौ बुजिदों बर'नि रावखौ बेसेबां बुजियो आंबो नायनोसै नोंथांखौ थेंक इउ सो माच फै दै एनटिएम जे कल खालाम आंखौ अन्नानै प्लिज नोंनाव गुबुन मोनसे नाम्बारबो दं दै पार्सनेल नाम्बाराबो दंखायो बेजोंबो रायलायखांबाय आं नोंजों गुबुन पार्सनेल नाम्बार बेयावबो कल खालामनो हायो नोङो